संसारा मा जाखो मेदाम प्रिथिबिया हो संसारा इदिनो जाबाय हा खस्थ' हा कलेज जुगाव खस्थ' दुखु दाहा सहायनांगौ कलि जुगाव थैबाय दाथ' जेबोआनो नाङाखै आगानसो होदों दा कलि जुगनि आगानसो होदो दा आगानसो दा ओरैबायदि खस्थ' जागोन नो खस्थ' जागोन आरो थैबायलै जय हिन्द सिखानांगोन मेदामखौ फुल गायहोनाय दं बे बाराव मोजां जायासै मानो होनोब्ला दाखालि बावै हाबानि आगोलाव हाखौ सोलायनांगौमोन मानो होनबा बोसोराव हा खेबसे सोलायथारनांगौ गरम बोथोर जायैनि आगोलाव सोलायनो मोनैनि थाखाय बे बाराव फुला मोजां जायासै बेनिफ्राय बेखौ सोलायदो तानाम माना बे मोजां जागोन बेनिफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो आं मेदामनो गोबां बाथ्रा खोन्थानो दोङो जिउनि जारिमिन ओरैबायदि बाथ्रा खोन्थानो दोङो बेफोर जायगायाव मोनसे समाव जों दै लोमजालायना थायोमोन बेनिफ्राय आं उन्दैबा बैफोराव बोरसि बोननानै ना फानलायोमोन ओरैबायदि खस्थ' खालामोमोन मिथिबाय ओरैनो देराखै ना दोङो गामसा गिजि गाननानै बोरसि बोनलायनानै ना फानोमोन जिबनाव फरायफुबाय थानाय समाव ओरैबायदि बाथ्रा खोन्थादों आं नोंनो आं खोन्थानो गोनांब्ला मोदै ओंखारो आं गावनो मिथिबाय बेफोराव जोङो दै लोमजालायना थायोमोन ओरैबायदि खस्थ' जायोमोन बिराद काहानि दङलै आंनिया जिबनाव आंनि काहानिया आलादा बेनिफ्राय आं दिनै फुल गायहोगोन बे थांगोना थांला आं मिथिला मानो होनोब्ला जोंनाव गोबां हाबा दंबयो बेनिफ्राय आङो बेफोरखौ गायनानै फोथांनो हायोब्ला जोबोद दिनै मा जानो थांगासिनो दङ प्रिथिबियाव बेखौ बुंना लाबाय ओरैबायदि दुखु मोनदों आङो माइ गैया दैमायाव दै गैया फोथारा रानजोबलांबाय मेदाम आङो खेथियगसो जागौमोन जिबनावनो मिथिगौ आङो बे न'आव थाबाय थानानै बे जायगायाव थाबाय थानायमोनब्ला आङो जिबनाव खेथियगसो जाथारबायमोन दे फरायनायनि बागै पुरा माने ओरैबायदि गाज्रि जालांबायमोन फरायनायनि बागै बेनिफ्राय आङो बे जायगानिफ्राय मुसलपुर थांदों मुसलपुर थांनानैबो आं जेबो जानो रोङाखैमोन जेब्ला बरमायाव थाङो आंनि लाइफआ सोलायलांदों बरमानिफ्राय मानो होनब्ला बेवहाय आलादामोन नङाब्ला मा होनो जोंनि एरियायाव जोंनि साखाथियाव गासैबो मा जाखो मिथिबायना सब खेथियग माने खेथिजोंनो नांथाबजोबो बेनिफ्राय आंबो मा जाबाय क्लास 9आवनो आइनि बिदानि फिसालाखौ लानानै खोनादों बिदानि फिसालाखौ लानानै बेसर फोग्रा जाबाय कबि गायग्रा जाबाय पार्किजुलियाव कबि फानहैग्रा जाबाय जिबनाव क्लास 9आवनो बेनिफ्राय बोरैबा भाइ ओरैबायदि बासायलांदों जिबना नङाब्ला उन्दैनिफ्रायनो खेथियग जाबायमोन मालाबानो जुलिबो जाबायमोन खोमा लाइफआ बेफोरबायदि थांगौमोन आरो बिराद लागाव बासायदो दा खेथियग जाफिनगोन बोरसि बोनना जायोमोन ओरैबायदि खस्थ' खालामोमोन ना सारोमोन गोसोखांबा बोरैबा मोनो आरो आं दिनैनि जा बोथोर जालांबाय जाय जायगायाव जों बोरसि बोनोमोन ना दंमोन बेखौ गाय मेदाम नोङो बिराद मोजां गाय नोंनि आखाइजों बेफोर जेसेबां दंफां गायो आइया गायो मिथिबाय आइ गायबा थांजोबथारो दा नोंनि गायनाया थांगोन ना थाङा आं बेखौ मिथिया नै बेखौ ओरैबायदि जावफुना दोनदो नै रोदा अरदो दा थांगोन ना थांला आं मिथिया भगबानासो मिथिगौ आरो थाङोब्ला मोजांनि बाथ्रा देहा हो आरो गोबां निम दंफां गायनायनि माबा लादोंना निम दंफां बानायनांगौ आं साननैसो थाब'नि आं सेंग्रा गथ'फोर लेंहरगोन गथ'फोर फैनो ओंखारदो ट्रेक्टरजों हालाबनांगोन गोबोरखि लाबोनांगोन र' लासै लासै बहुद काहानिलै मेदाम नों उन्दैयाव माबायदिमोन नोंनि बागै सोंगोन आं आरो मेदामजों लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय गथ'फोरनिबो गोबां भिडिअ लाबोनो दोङो गाबोननिफ्राय लाबोगोन बोथोराबो गरम मेदामाबो माने जोबोर खस्थ' मोनदो बोथोरखौ लानानै मेदामाबो हास्लाबाखै खामानिबो फारसेथिं मेदामाबो जोबोर खस्थ' जाना दोङो ओरैबायदि माने बिजि जाना दोङो आंबो मोनफैदोसो नालाय दा मेदामनि आखाइजों गायनाय दंफाङा थांथारनांगोन गाहाखौ जावबोनांगौ बेयो रानथाबनानै माबा जागोन नायनि बे बाराव बे थांथारनांगोन
मानो होनबा लामाखौ साजायबावनांगोन गोबां हाबा दंबयो न'आव फैनो गोनां समाव ओरैबायदि हाबा दंबयो भगबानासो मिथिगौ अब्लानिया बेफोरखौ दानिफ्रायनो गायना दोनोब्ला मोजां जाहैगोन उन्दैनिफ्रायनो खेतियक जानाय मोनबा लक्ष्मीखौबो लोगो मोननाय स्टाइला बेलेग जासिगौमोन आंनि लाइफ स्टाइला आलादा जालांसिगौमोनलै बिराद खस्थ'मोन ओरैबायदि खस्थ'मोन जिबना भगबानासो मिथिगौ दानि जोंनि न'खरनि गथ'फोराथ' बेफोरखौ मोनाखैयानो जेबोखौनो मिथिया बिसोरो खस्थ'खौनो नुवाखै जोङो माबायदि खस्थ' खालामनानै माबायदि जाबोदो माइरं मा जायोमोन मिथिबाय बैसाग जेठ फैया अयथासार अखायामोन अब्लानिया जोंनिया माइरंफोरा जोबजोबोमोनब्रा न'आव थोआमोन अब्लानिया फरायनाय बाजिनो गरम बन्दफोराव दाबायदि गरम बन्द जाजोब्बायना बोरसि बोननानैसो फानोमोनब्रा जोङो सेंग्राफोर लोगो नांनानै इफोरबायदिसो मानसि जाबोदों जों जिबनाव ओरैबायदि जोंनि जिबनखौ मिथियानो दानि न'नि गथ'फोरा मोजां जानो होबाबो रोङा जों माबायदिमोन जोङो खोन्थानानै नोंसोरथ' मोजां जानांगोन होनना बुंबाबो बाथ्राखौनो लानो नागिरा थांगोन ना थांला बेखौ मिथिलालै मेदामनि आखायावसै बेफोरो मेदामनि आखायावसै आं दा नेक्स्ट भिडिअआव गोबां मोजां भिडिअ लाबोगोन मेदामजों PhD खालामनायनि बागैबो मोजां डिटेल्स नांगौ माबायदि फैयो मेदामजों गोबां भिडिअ लाबोनो दङ सेंग्राफोरनि थाखाय फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्ला गथ'फोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुङो ना मेदामखौबो फरायनायनि बागै दा बेनि बागैबो गोबां भिडिअ लाबोनो दोङो थांनायबा हामगौमोनलै मेदाम हा बिफाङासो गोथां सिङाव रोदायानो गैला नङा इयो थांजोबो थाङोबो जानो हागौ ना मा जालांखो संसारा दै गैला माइ गैला मादो जागोन भगवानासो मिथिगो पृथिबियानो मा जाजोबखोलै संसारा मा जाखो मेदाम पृथिबिया संसारा पाप जाजोब्बाय नामा संसारा कलि जुगाव खस्थ' दुखु दाहा कलि जुगाव थैबाय ओरैबायदि खस्थ' जागोन कलि जुगाव कलि जुगनि आगानसो दा ओरैबायदि खस्थ' जागोन नो थैबायलै सेंग्राफोर कलि जुगा आगानसो दोनो मानो होनबा आं जोबोर दुखु मोनदो ओरैबायदि रानजोब्बाय जेबो गैला थैत कलि जुगा आगानसो दो होमबा सुरुवातआवनो मानसिया इदि हेरेसमेन्ट मोनदो थांगोना थाङा भगबान रोदायानो आइया गायनानै थांथारनांगोन बेफोरो दैयानो गैया बोरै जागोन दंफां गायनानै दै होनांगोनो देहाया थाजिम जायोनो गोसोआ सान्थि मोनोनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।